हाय लोगोफोर माइआ जोबोद मोजां जादों नै परिमल बियो जोबोद मोजां जादों माने दै मोनबाय थानायखाय जोबोद मोजां जादों माइआ देग्लाय बोसोराव दैया प्रबल नालाय नैबे रनजित फिथाइया मोजां जादों एसे गोदान पाकेटनि देग्लाय बोसोराव पाकेटनि गायदों नैबेयो परिमल रनजित मोनबाय परिमल नङा माइया देग्लाय गोदान मोजाङै जादों माइया नै परिमल मोननै गिबि मोनबाय बेहा जोबोर सलार लाबाय गोदान सलारा थांनाय एप्रिल मासाव लादों मिटार बक्स बियो जोबोर मोजां माने सान्दुंजोंल' जायो बक्सआव माइआ गोदान बेबो फिथाइयालाय मोजां जादों एसे बिदांआबो एसे मोजां जादों देग्लाय बोसोराव माइ गोदान जोब बियो गासिबो बै दंल' आगोलनि फुराना दं गोजाम माने नैबे दानि गोदान पाकेटाव लाबोनायमोन जादों मोजां फिथाइया देग्लाय बोसोराव थांनाय बोसोरनिफ्राय साबसिन जादों नै परिमल थांनाय बोसोरनिफ्राय साबसिन जादों आरो हरै दंबावो स्वर्न नोंथांमोना नायलांबाय स्वर्नखौ नुगोन नोंथांमोना माबायदि गाहायसिन बिहा हा जाम्फै मोनलै बियो एसे हाग्रा दुजोब्बाय गोगोमनो हाग्रा दुलाजोब्बाय गासिबो नैबेहा माइब्रा नै बेहा माइब्रा ओंखारहां जाबाय नै माबाबाय मा थुबसा जाहांबाय ओंखारहांसै बिदाङा बेबोमोन माइ गोदाना नै बेबो गुवारथार गायदों बिगाब्रैसो जागोन माइ पाकेटनिया गायनाया स्वर्नआ बैहाय दं नै नायलांदो नोंथांमोन नैबेनो नै स्वर्न माइआ देग्लाय जादों माने होनबा दै मोनबाय थानाय जादों नालाय बेहाय एसे देग्लाय साबसिन जादों माइया देग्लाय बोसोराव नैबेबो माइ गोदान रनजित बेबो रनजित माइ गोदान नैबे माबा स्वर्न देग्लाय बिदाङा साबसिन जादों माने होनबा सलार मोनबाय नालाय सलारजों दै मोनबाय थानायखाय दै होबाय थानायखाय जोबोद मोजां जादों माइया जोबोदनो देग्लाय साबसिन जादों स्वर्नआ बिगाब्रै बिगाबासो जागोन गायनाया बिगाबा जोबोद गुवार गायदोंमोन हरैबो दं स्वर्नआ गुवारथार माने होनबा आं थांला माने एसे माबा दं नालाय जिबौबो थायो नालाय ओंखायनो बेनि थाखायनो थांला हाग्रायाव नायलाय गुवार गायथारदों बै सलार न'नि जोंनि बै जानला माने लाव गायदों थालिर दं दै जिङाव गासिबो बे न'नि जाम्फैनि जोब बे गासिबो जोबोर मोजां जादों स्वर्नआ नायलाय गाहायबाबो फिथाइया जोबोद बरहा बेहा मोजांथार बेनि माइया माने होनबा गैयि न'खराबो गोबां गायनानै सहाय मोनो होनबा फिथाइया बेहा एसेबाबो जायो गोबांनो बेखौ गायनानैसो बयबो सुबिदा मोनगासिनो माने बिनि फिथाइया ओरैबायदि सफ्ट जायो मोजां माने फिथाइ बेहा माने दै गैयाबाबो रानथेब रुनथेबाबो खोथिया थिलियावबाबो ओंखारो बे माइया जोबोर मोजां स्वर्नआ नैबे माइया हायथाबाबो दै गैयाबाबो बेहा एसे माबा मोनबानो ओंखारो स्वर्नआ बेनो बे माइ गोदान माने देग्लाय बोसोराव माइ गोदान गायदों बेखौ माने बिदाङाबो जोबोद मोजां जादों नायलाय हरैनियाबो माबा दंमोन रनजित बेयो पाकेटनि नङा नैबे पाकेटनिमोन गायनाया मोजां जादों बेहा एसे माइब्रा दब्लायनैल' बै माइ हाबदो दब्लायनैल' गायखादों माइब्राखौ बांद्राय गायाखै नोंथांमोना नायलांबाय थाबानो